खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। बिसायख'थिखौ लानानै 38 नं भैरबकुन्द बियाबाव दुंहाव थासारि सोमजिदों। मिथिनो हानाय बादिब्ला सासे सुबुंखौ मोनाबिलि समाव BPFनि माखासे सोद्रोमाफ्रा UPPLनि सासे सोद्रोमाखौ गाग्लोबदों। गाग्लोबजानाय सुबुङा फोरमायथिनाय बादिब्ला उजान बर'नि न'आव सानसेनि खामानि मावनानै मोनाबिलि समाव ओंखाम जाखांनानै जेब्ला हरनि 9:30 रिंगासो समाव फैयो अब्ला माखासे लामायाव थानाय सोद्रोमाफ्रा आंखौ आखायाव हमनानै बोनानै लाङो आरो UPPLनिफ्राय रां राननो फैदों नामा होननानै बुग्लि सुग्लि खालामदों होननानै फोरमायदों। नाथाय बे गाग्लोबग्रा सुबुंफोरखौ आं सिनायथिनो हानाय जायासै मानोना बिसोरनि मोखाङाव गोसोम जिजों खाथेनायमोन। नाथाय माखासेखौ आं सिनायदों, बिसोरो BPF दोलोनि रिहन दैमारिनि सोद्रोमाफोर। बिसोर आंखौ बुनाय समाव गासै 50-60 जनहालागै सुबुंफोर दंमोन आरो बिसोर गासैबो जौ लोंनायमोन। बिसोरनि मादाव आं सानैखौल' सिनायनो हादों। सासेया नकुल बर' आरो गुबुन सासेया गाबख' रामसियारिमोन। बिसोर आंखौ बुग्लि सुग्लि खालामनानै लाबोनानै फांसे दंफां सिङाव लाबोनानै जोदों सौदों, जायनि जाहोनाव आं खर' आरो आथिङाव जोखोम जादों। बुग्लिनायनि दसे समनि उनाव आंखौ नकुल बर'आ गावनो बोखांफैदों आरो माखासेयाबो बलेर' गारियाव गाखोनानै थाङो होननानै फोरमायथिदों। जाथायखौ लानानै दायो दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो थाखाय खावलायदों गाग्लोबजानाय UPPLनि सोद्रोमाया। बावैसो सान सिगाङाव नलबारिनि महकुलियाव गंसे नखराव डकाइतनि हानजाया फैनानै गोबां मुवा बेसादफोरखौ खावनायजों लोगोसे प्रमद बर्मन मुंनि सासे सुबुंखौबो बुथारनानै गालांदोंमोन। पुलिसआ गोबां संदाननायनि गेजेरजों जोबथायाव बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ खानो हाबाय। बे जाथायजों सोमोन्दो थानाय मास्टार माइन्ड भास्कर ज्योति डेका आरो मृन्मय बेसबरुवा मुंनि सानै डकाइतखौ खादों आरो बेजों लोगोसेनो बे जाथायजों लोब्बा थाबावनाय सानै आइजोखौबो खादों बेलसर पुलिसआ। थांनाय 29 आगस्तआव मोनाबिलि समाव जादोंमोन बे आखाइ आथिं खाख्रबनानै गिख्रंथाव बुथारनाय जाथाया। गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ खादों बशिष्ठ पुलिसआ। मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों बशिष्ठ पुलिसआ अनुप जयसवाल मुंनि सासे फालांगिरिनिफ्राय सिग्रोमनानै गासै 5 केजि गान्जाजों लोगोसे फालांगि खालामनायाव बाहायनाय गंसे स्कुटिखौबो हमनो हायो। BTC बिसायख'थिनि सिगाङावनो बर'नि मोननै रिजिनेल पार्टिनि गेजेराव बुलाय सोलाय दाङाबाजिनि सायाव खौरां मेल खुंफुंदों उदालगुरिनि UPPL दोलोनिफ्राय। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला BPF दोलोआ जुदि भैरबकुन्द बियाबाव थायोब्ला असान्तिया फैफिनगोन। मानोना बिथांमोना असान्तिखौ खालामनो मोजां मोनो। दिनै 5 बोसोर बारलांबाय, नाथाय UPPL सोरखार फैनायनि उनाव BTR ओनसोलाव गोबां गोजोनै असान्ति गैयाबालानो रायजो राजाफ्रा थानो हादों आरो गावजों गावनि गेजेरावबो जेबो एना एनि थासारि सोमजियाखै। नाथाय BPF दोलोआ बिसायख'थि सफैनाय लोगो लोगोनो बिथांमोना आगोलनि थासारिखौ सोमजिहोफिननो नागिरदों। रिहन दैमारि बिथांनि दैदेननायाव उदालगुरियाव मोनसे दादागिरिनि थासारि सोमजिहोदों। बिथाङा उन्दै सेंग्राफोरखौ जौ लोंहोनानै हरनि 1:00-2 बाजिसिमहालागै गामि गामि बेरायथिंहोनानै मानसिफोरखौ सिगि सिग' खालामनानै भट थुहोनायनि राहा खालामदों। बेबादिनो मोनसे जाथाय जानानै थांदों। UPPL दोलोनिनो सासे सोद्रोमा निपेन कछारी मुंनि सासे सुबुंखौ जेबो दाय गैयाबालानो हरनि समाव बुनानै गालांदों आरो बेजों लोगोसेनो सुक्लेश्वर बर' बिथांखौबो गाज्रि रोखोमै बुनानै थांदों, जेराव बिथांनि आखाइया जोखोम जादों आरो बे जाथायखौ लानानै जों रोखायै फोरमायदों भैरबकुन्द बियाबाव BPFआ देरहानायनि जेबो ओंथि गैया। रिहन दैमारि बिथाङा गिदों मानोना BPFआ BTCआव सोरखार दानो हाया आरो बिथांमोना भैरबकुन्द बियाबावबो जेननाया रोखा जानानै फैबाय। बेखायनो बिथाङा सेंग्राफोरखौ बाहायनानै बेबादि जाथायखौ खालामहोदों। बेफोरबादि जाथाया जोंनि समाजनि थाखाय जोबोर गाज्रि, जेराव जोंनि बर' रायजो राजाफ्रा आथिखालाव गाज्रिखौ नागारनानै मोजां फारसे आवगायनो सिगांदों। नाथाय रिहन दैमारि बिथाङा राजखान्थि खालामनो सानदोंब्ला मोजाङै खालाम, नाथाय राजखान्थिनि मुङाव सोरखौबा बुख्रुब सुख्रुब खालामनानै राजखान्थि खालामनायखौ गनाया होननानै बुंथियो UPPL दोलोनिफ्राय। आरो जुदि BPF दोलोआ सोरखाराव फैफिनोब्ला BTCआव असान्तिया फैफिनगोन होननानै खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों UPPL दोलोनि सोद्रोमाफ्रा। बाक्सायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फिन आरोबाव सानै सुबुंनि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला बाक्सानि गवालबिल मुंनि ओनसोलाव फुंबिलिनि समाव बेरायनो थांनाय समावनो बबिता दास आरो लहित दासनि सायाव हाग्रानि मैदेरा गिख्रंथावै गाग्लोबो, जेराव बबिता दासआ जायगायावनो जिउ खहा जायो। जाथाय जानाय खौरां मोननाय उनाव लहित दासखौ गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय देहा फाहामसालियावनो लहित दासआ रुंसारि जायो। गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्ट आरो रामफलबिल दख'रा एबसुनि बानजायनायाव मुंख्लं दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि 25थि थैनाय गोसोखां सानखौ मैया सानसेनि हाबाफारिजों सामथाइबारियाव खुंफुंनाय जायो। गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि गाहाय नेहाथारि बिथांनि दैदेननायाव हाबाफारियाव गारलाबाथा बसुमतारीनि बिसि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बे हाबाफारिया जानानै थाङो।
गुवाहाटी सोहोरनि बरबारियाव सानै सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। बरबारिनि मोनसे खथायावनो सासे सुबुंजों लोगोसे सासे उन्दै गथ'नि गोथै देहाखौ बोखांनो हायो। बरबारिनि ताज गेस्ट हाउसाव जादों बे जाथाया। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ 35 बोसोर बैसोनि मकिबुर हुसेन होननानै सिनायथिनो हादों। नाथाय जाथायनि बागै मिथिनो हानाय जायाखैब्लाबो गथ'साखौ लाफानानै गावखौ बुथारनानै लानायनि सन्देह खालामदों। रिपर्टनि बादिब्ला मकिबुर हुसेनखौ गावखौ दोलों लागायनानै थैनाय थासारियाव बोखांनो हायो आरो उन्दै गथ'साखौ थैजों नांफबजोबनाय थासारिनिफ्राय बोखाङो। मिथिनो हानाय बादिब्ला बे उन्दै गथ'साया थांनाय सनिबारनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दङमोन आरो बेनि हेंथायै थानायाव गांसे केस थिसननायबो जादोंमोन, जेराव बे केस होनायनि सायाव संदाननायनि गेजेरजों पुलिसआ बिसोर सानैनि गोथैखौ बोखांनो हायो। जाथायखौ लानानै दायो नायबिजिरनाया फारि फारियै सोलिगासिनो दङ होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। रासियाया इउक्रेननि सायाव गिख्रंथावै गाग्लोबदों, जेराव रासियाया मोन 800 राजथानिखिफोर ड्रनजों गिख्रंथाव गाग्लोबनायनि जाहोनाव जोबोद गाज्रियैनो खहा जायो। मोन 13 मिसाइलजों गिबि खेब रासियाया इउक्रेननि केबिनेट बिल्डिंआव गाग्लोबो, जेराव बिल्डिंआ अरजों गाज्रियैनो खामजोबो आरो बे जाथायाव सा 3 गथ'साफोरजों लोगोसे गोबां सुबुंफोरा जिउ खहा जानायजों लोगोसे जोखोम जायो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।